Happy birthday to you. Happy birthday to me. Happy birthday to you. Tuliskanlah. Caili मोनसेयानो. Anakku saja saya. दे जालाय. Kalau mau kau ini direct bukan halal, mau peragas. Last day. Wow, keren na? लोगोफोर जों दायो माइनावगुरियाव थांनो नागिरदों माजबादाव बिनानावनि बार्थडे दं नालाय दिनै ओमफ्राय बेहायनो थांनो ओंखारदों जोङो एथिं दनिसका बेबिया माइरं जावगासिनो दं माइरं सालिदों थांनो मोनिनि मा खामानि मावनाय रागा जोंदोंमोन नायलायथारासै दनिसका आनैनि बार्थडेयाव थांनो नागिरदों ना जोङो नों थांगोन नोंखौ लांफाला गोजानि नै हामा नोंखौ लांफाला दै Bye bye. Taniska bye bye. Bye bye à thằng xe. Thằng xe à. Bye bye. Thật đi đây. Đây. Taniska đây. Đây thằng xe à đây. Thằng xe bye bye. Dừng đã मोनफैबाय birthday girlनाव नैबे मादैनि दाबो ओंखाराखै माथो देलायदो नैथिं मैगं सुगासिनो दं दहायनो फैदों नामा नोङो मादैया ए नैथिं नै र' मैगं हागासिनो दं मैगं माइनावगुरिनि सिख्लाफ्रा मा नोंखौसो बांसिन देखायगोन आं हाय Hagol dah hasil modal lain. मेकआप लायाखै नामा बयसो खावदों माथो मैगं हाना जोब्बाय नै बिथिं मैगं हाखांजोब्बाय आरो बे मा बेदर बोरमा बेदर lagi aja na deh Juli Bando belon sedang belon hah mugos sana harus kita libo masli Di dali mo yate. Be oma bedor. Oma bedor. Burma. संगासिनो कारिगरफ्रा नै बिथिं ना बे जाबाय नामा नाया जाखानाय नामा फ्राय खालामबाय आरो हाफ फ्राय संगासिनो मौसुमिनि केकआ दायो रेडि जाबाय 14 years जाबाय मौसुमिया बार्थडे केक हासिनिबाय दे बेखौ साइडआव गाव दे माबा केकआव गोलैजोबगोन केकआव नांजोबगोन नङाबा दे फैद' मेथाइ खननांगौ हेपि बार्थडे ओरैजाय फैदो ओरैजाय इथिं थाफैजोब होमबासो नुजोबगोन फट' लाग्रोनांगौमोन ना मादै मोनसे दसे उनाव केकखौ हानोसै जोङो ने आंथ' हाया बिदिनो माबा मौसुमियासो हागोन बिनिसो बार्थडे नालाय दिनै 14 years जाबाय Tuniskaयाबो नायनो फैदों ना आनैनि बार्थडेखौ दे थांजोबदो खाथियाव थांजोबदो खाथियाव थाजोबदो to you happy birthday to you Happy birthday to me. Happy birthday to you.
Deh maman berdua. Oh. Saicing kau saicing. Oh. Baik, sekarang moनसे एरखानबानो जाबाय. जायासै रोङासै आं नोंनि मबाइलावहा. Alasफ्रा ना? Alasi गेदेरफोर. र' आं बेयाव जों लायगासिनो दं. नोंसोरलाय मानोथो खनासै? मेथाइखौ? दाहाय गोदिगोला गोलैलाबायना थानायखौ खनगोन र'. Wah, topi मोनबाय माथो नोंहा? Ha? Udah topiखौ. Ha? Nunglah. Alasफोर फैगासिनो दायो. बिदिनो नोंनालाय माला बार्थडेया? थांखांबाय? मेंख्ल' जाजोब्बाय माथो उसुमिया. मेंख्ल' जाजोब्बाय होनदां. हाहैदो. सुमिनि बार्थडेनि केक जानोसै जोंहा. नै तनिष्कायाबो मोनजासिगोन. तनिष्कानिलाय? जायोलै मोनसेयानो. दे जालाय. लाजनो. गोथाव ना? दे. नै आखाइजों जाबावबायसो. आखाइजों जाबावबायसो. Kamu tengok. Sekunda. Hah? Ang saja ini sistem. Lah banyak kek itu. Ada. YouTuber. YouTuber. Dia lah ini dia mana? Dia naik. Mana man? Kek खांबाय दायो रानगासिनो. मोनाखै नामा बेदरा? मोनबाय? गांसे सावखाबाय माथो पापरखौबो. खर'आव टफियाव मोनसे मोनजादों ना? पापरा. मा दोनखो? सुरुक देखायलाय. अमा बेदर. ओमफ्राय मा दं एसे खिथाजोबदोब्रा. लाब्रा आरो लाब्रा दालि जहल आरो मा आइटेम बानायबावदों? कुकआव नोंबो दं माने ना हेल्पार? आच्छा नै बे बरिया बानायदों बेखौ. नै बिथिजाय ना? बोरमाबो दं. नै बे माबा दे बे नाबो नै जाखौ हायो. नाखौ जादो. नै बिथिं ओंखाम रेडि जाबाय. ओंखामाबो माबासो दां जिरा राइस, बेलाथि, सालाद नै बेखौ होगोन. लेमन
जोबफ्रामबायानो संनाया दा संबावगोन थोआबा नै बिस्रा खनायावसो लोंदों माथो खनायावसो लोंफैदों माथो सा लोंदों केक मोनजायासै केक मोनजायासै जानो बायोना लोंथ'ला आङो सिख्लाफ्रा ओंखाम जाजेनबाय नै मौसुमिनि बार्थडेनि गोथाव जादोंना जायाखै हा गोथाव जादों मा जादों नोंसोरो ना अमा ना जादों बोरमा दे नै बिथिंबो जागासिनो ভালো হয়েছে না ভালো হয়েছে না দে आबौ ओंखाम नांला लाबोबानो जायोमोन जानो हाला ना दे नै जाग्रोबाय माथो बार्थडे गारला नों दानो मोनजाथ'वामोन दे जादो खाराखौ हरलाय दे दुरा जों दा आनैनि बार्थडेआव ओंखाम जानोसै ना कनिष्का ओइ हट आंनो हरदो थफसिखौ ओइस होलायलायबावा हट आंनिसो हरदो कनिष्का नै जोंना इउटुबारा मैगं रानदों इउटुबार नामा इउटुबार लाबोगोन र' बिसोर लाबोगोन गोथाव जों जानोसैलै बार्थडेनि मौसुमिनि बार्थडेनि इउटुबारा दा होनदों माहाय गोजान Toniska मा जादों हा आबैसो आबै सिख्ला नङा बुरैसो ओइस देरथारबाय ने अबाव थाङानोलाय नोङो इउटुबार मादैखौ लाथारनोसैलां जों थांनोसै दे गाइस हेलौ थांसै जों फट' शट सोलिगासिनो दं दे साफाय जादो जाखांबाय दे इन्ट्र'खौ होदो होनबाय थाया आङो मारिबाय थायो नामा दे मौसुमिनि लोगोफ्रा नै दासो फैदों एग्जाम जादोंमोन नामा नोंसिना हा क्लास जादों बहानि किसानपुरनि गोजा ए गिफ्ट लाबोदों नामा नोंसोरलाय मौसुमिनो सेंग्राफ्रा नै थांदो लाजिनाङालै ओइ थांसै जोंहा हाबलांदो थां ओइ जों हाबलां ओइलाय थांदो लाजिनाङालै रावबो गैया